गिबियावनो आंनि इउटुब फेमिलि लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आङो सानफ्रोमबो जोंनि बर' हारिनि फंबायमोननि थाखाय आङो मा इन्डियान आर्मिनि माने रिलेशनशिपनि ओंखारबाय बा अपेन रेलि ओंखारसिगोन बेफोरबायदि भिडिअ लाबोबाय दं। बेयाव गोबां फंबायमोनानो बुजि मोनाखै। आङो कमेन्ट बक्सआव नायनानै बुजि मोनदों। फंबायमोन आं दिनै नोंसोरनो आरो माखासे डिटेल्स होबावगोन। बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। फंबायमोन आरो आङो नोंसोरनो फंसे बाथ्रा खोन्थानायदो। जेब्ला आङो बर्मा कलेजाव फरायदोंमोन आङो आर्मि साख्रि मोनजेनदोंमोन। बर्मा कलेजाव फरायनानै जोङो मोनसे कम्पाउन्डआव माने साब्रै थायोमोन। सानैया साइन्सनि स्टुडेन्ट आरो आं आर्ट्स आरो सासे गथ' फिसा आर्ट्सनिबावमोन। खोनासं, सासे साइन्सनि स्टुडेन्टनि नामा जाबाय बिस्वजित दैमारि, बाक्सा डिस्ट्रिक्ट धमधमानि। सासेया जाबाय आंनि जायगानिनो जोंहानि न'नि हरमहन ब्रह्म। बिसोर सानैबो साइन्सनि स्टुडेन्टमोन। बिस्वजित दैमारि फंबाया ओरैबायदि गोरों माने क्लास 10आव फंबायनि माबाया पार्सेन्टआ 75 या 80% मेट्रिकआव फार्स्ट डिभिजनमोन फंबाया बिस्वजित दैमारिया। ओरैबायदि गोरों गथ'। आङो बे बाथ्राखौ बे भिडिअनि जोबनायाव खोन्थागासिनो दङ। फंबाया दिनै इण्डियान आर्मियाव एसेबां गोरों गथ'आ दिनै माने 80 बा 75 बेफोरबायदि पार्सेन्ट लानानै दिनै फंबाया इण्डियान आर्मियाव साख्रि मावनानै दङ। सिगनेलाव। बेनिफ्राय हरमन होननायाबो सिगनेलाव दिनैनि दिनाव आसाम पुलिसाव साख्रि मावनानै दङ। आङो बे बिस्वजित दैमारि फंबायनि बाथ्राखौ उनाव खोन्थागासिनो दङ बोरै आर्मि मोननाय। फंबायमोन खोनासं, माने रिलेशनशिपआ मा मिथिबायना? आं आर्मि आंनि अन फंबायासो मोनगोन। मानो होनबा डकुमेन्ट्सआव नाम होनाय जाखायो। नोंसोर जेब्ला साख्रि मोनगोन बुजि मोनगोन। न'खराव साबेसे मानसि दङ, बिमा बिफा फंबाय सब नाम होजोबनाय जायो। बेसोर रिलेशनशिप, बिसोरनिया रिलेशनशिपनिया माने मा दा सेन्टाराव ट्रेनिं सेन्टार गासैबो रेजिमेन्टआव मेक्सिमाम माने जागासिनो दङ रिलेशनशिपनि। आरो स्पर्ट्सनिया रिलेशनशिप नङा। अल इण्डिया जायफोरा स्टेटनि स्पर्ट्सआव माने खेला गेलेनानै देरहानाय सार्टिफिकेट दङ बिसोर अल इण्डिया स्पर्ट्सआ खारनो हायो। आरो आङो स्पर्ट्सनि बागै स्पेसियेल भिडिअ बानायगोन। जोंनि बर' गथ'फोरा स्पर्ट्सआव गोबां मोननाय दङ। क'क्राझारनि दङ मोगथां नार्जारि, माने 100 मिटार 400 मिटार खारोमोन। गुवाहाटि सायाव थायोमोन। इण्डियान आर्मियाव दङ, EMEआव इन्जिनियाराव। बेनिफ्राय जोंनि बाक्सानि मिथुन बसुमतारी दङ। दिनै बिनि रेंकआ मा जाखां बेखौबो खोन्थागासिनो दङ। शिलंआव दङ काराटे गेलेनानै मोननाय। आरो माखासे दंबावो। आरो सासे आङो साउथनि खोन्थागोन, लक्ष्मण होननाय। बियो स्पर्ट्सआव मोननानै दिनै एसियान गेमआव मा जाना मा रेंक जाखो आं स्पर्ट्सनि स्पेसियेल भिडिअ लाबोगोन नोंसोरनो। स्पर्ट्स खथायाव माने अल इण्डिया स्पर्ट्स खथायाबो माने सेन्टाराव लागासिनो दङ रिलेशनशिप दंनाय। फंबायमोन खोनासं, डकुमेन्ट्सखौबो गोबां फंबायमोनानो सोङो। फंबायमोन डकुमेन्ट्सआ खोनासं, नोंनो डकुमेन्ट्स PRCआथ' थाखाथारनांगोन। बाखि सार्टिफिकेट मा सब मिथिखाजोबो माथो मा नांगौ मानसिनो। फरायनाय सार्टिफिकेट नों मा फरायदोंमोन बेखौथ' मिथिखागौ। दिनै आरो मा दंबायो? इलेक्सन कार्ड दङ, पान कार्ड दं, आधार कार्ड दं, आरो मा दंबायो? बेनि अनगा जेबो एक्सट्रा जेबो नाङा फंबायमोन। गासैबो मिथिखागौ। नाथाय मेन माबाया डमिसिल आरो मा PRC बेखौ बरननानै लाखा। आरो गोबां फंबायमोनानो मा जागासिनो दङ फंबायमोन होनो खोमा गब्लं थानाया मोनगोन ना मोना? नोंनि उन्दैयाव खोमा सुफ्लंदोंमोन ना? जेबो प्रब्लेम गैया। बे खोमा सुफ्लंनायाव जेबो प्रब्लेम गैया। खोमा गब्लङा मोनो। बेनिफ्राय हाथाइ, सोरनियाबा हाथाइ गेसें थायो जन्मगथा। नोंनि हाथाइ गेसेङावबो जेबो प्रब्लेम गैया। नोंखौ डक्टरा जेबो खालामा नोंनि हाथाइ गेसेङाव नोंखौ डक्टरा दाना। बेनिफ्राय मा सोरनियावबा टेटु गोनाङा इण्डियान आर्मियाव सहसाव मोना। डक्टरा नुयोब्ला नोंखौ डाइरेक्ट केन्सेल खालामखागोन। बेनिफ्राय मा फंबायमोना गोबां बाथ्रा सोंबावदों। फंबाय 9 पासनि सार्टिफिकेट नाङा, 8 पासनि नांगौ। नाथाय नोंनि बयगआ 8 पासनि सार्टिफिकेट नांगौ नोंनो। नाथाय नोंनि बयगआ मा जानांगोन? 17 बोसोर 6 माह जानांगोन। बेनिफ्राय नोङो जिडिअ मोननाय नङा, ट्रेडसमेनाव मोनगोन। दिनैनि दिनाव जिडिअ मोननो थाखाय नोंनो मा नांगौ जादों? बयगआ 17 बोसोर 6 माहा। बेनिफ्राय मा गांसे साबजेक्टआव 33 मार्क्स थाथारनांगोन। बेनिफ्राय मा जादों? क्लास 10 ल'बा 45% जानांगोन नोंनिया। नङाब्ला नोङो मा खालामनांगोन? जिडिअ हानाय नङा, नोङो ट्रेडसमेनाव खारनांगोन फंबायमोन। आरो बेखौनो बुंगोन आं, नोङो इंलिस गोरों सब गोरों, नोङो ट्रेडसमेनाव फैनानैबाबो नोङो अफिसारबो जानो हायो, क्लार्कबो जानो हायो, सब जानो हायो फंबायमोन। नोङो ट्रेडसमेनाव फैनानैबो नोङो क्लार्कनि एग्जाम होनानै अफिसारनिबो एग्जाम होनो हायो नों गोरोंब्ला, नों इंलिसाव पारफेक्टब्ला। मिथिबाय?
माने अफिसार जानो गोनांबाथ' फार्स्टआवनो इंलिशआ पारफेक्ट जानांगोन बेनिफ्राय नों गोरों जानांगोन फरायनायावबो फंबायमोन नोङो इण्डियान आर्मियाव नोङो जिडिअ हाबखांनानैबो नोङो मा जानो हायो अफिसार जानो हायो क्लार्क जानो हायो कमान्ड' जानो हायो सब जाजोबनो हायो आङो नोंथांमोननो आंनि उन्दै उन्दै फंबायमोननो सब बुजायजोबगोन आं कमान्ड' बोरै जायो बबेनिफ्राय कमान्ड' सिलेक्सन जानानै थाङो आर्मियाव हाबखांनानै कमान्ड' जानो हागोन हाया आङो सब बुजायजोबगोन आरो कमान्ड'आव माबायदि मानसिखौ लाखियो कमान्ड'आव माबा मोनसे सानाय सुनाय जायोबा लाखिगोन ना लाखिया आं गासैबो नोंसोरनो डिटेल्स आंनि मोनफ्रोमबो बुन बुन भिडिअ'आव फंबायमोन आं नोंसोरखौ बुजायगासिनो थागोन बुजिबायना फंबायमोन बेनो सोरबा खोमा गब्लं बा हाथाइ गेसें बेफोरखौ जेबो गिनाङा मानोना टेटु दा बानाय आरो आं बेखौनो बुंगोन सोरबाया आंखौ बुंगासिनो दं आरो फौजियाल' साख्रि नामा आङो दिनै रावखौबो बाय अर्डार बुङाखै फौजि साख्रि मावो होनना जाय फंबायमोना फौजियाव खारनांगो बिसोर गावसोरखौनो मिथिखागो जाय फंबायमोना जाय डक्टर इन्जिनियार जानांगौ बिसोर गावसोरखौनो मिथिखागौ मानो होनबा बिसोरनि न'खरनि सिटुएसना मा बिसोर दिनै बोरै थांनांगौ बोरै फरायनांगौ बेसेबां गोरों जायफोरा माने फौजियाव फैयालासिनो गुबुन लामाजों थांनो हायो बैसोरो गावसोरनो मिथिखागो गावनि ब्रेनखौ आं बेसेबां गोरों आरो जाय फंबायमोना फौजियाव फैगोन बै फौजियाव फैनो गोनां फंबायमोना गावखौनो मिथिखागौ आं बेसेबां गोरों आंनि फरायनाया मा आं दिनै आंनि न'खरनि सिटुएसना मा आङो बेसेबां माने क्लाससिम फरायनो हागोन नंगौना नङा गासैबो गावबा गावनि माबाखौ मिथिखागौ बेनिखायनो आं बुङो आं रावखौबो बादा होआखै आङो सानफ्रोमबो बुङोसो फरायनानै गोरों जानांगौ जोङो मोनफ्रोमबो बिथिङावनो गोरों जायोब्लासो जों हारिखौ डेभेलप खालामनो हागोन होननानै आं बेखौसो बुजायो नाथाय खायफाया आंनि बुंनायखौ बुजियाखै माने फौजियाव लिंबाय थादो सानदों फौजियाव आं लिङाखै जायफोरा माने फौजियाव फैनांगौ बिसोर गावबा गावखौनो मिथिखागौ आरो फंबायमोन गासिबो मानसिया फौजियाव फैनो हाखाया फौजियाव मोननै बुस्थुआ बिराद डेन्जारेस मेन्टेलिटि आरो फिजिकेलि बे मोननैया ओरैबायदि स्ट्रं जानांगौ गासैबो मानसिया मा फौजियाव फैनो हाखाया बेखौथ' रोखा बुंखानो हायो आं फिजिकेलि ओरैबायदि डेन्जार स्ट्रं जानो गोनां जायो इण्डियान आर्मियाव फैनो गोनांब्ला साख्रि जोबजासिम इनफेन्ट्रि सल्जाराव आं बेनि बागैबो बुंगोन फंबायमोन इनफेन्ट्रि सल्जारा मा आर्मियाव बेसेबांथा मा दोङो आं बेनि बागैबो बुंगोन इनफेन्ट्रि सल्जारा माबायदि खस्थ' खालामनो गोनां जायो सल्जारा मा आं बेनि बागैबो बुजायगोन फौजियाव बेसेबांबाथा डिपार्टमेन्ट दङ थारमाने गासैखौबो आं नोंसोरनो बुन बुजायगोन कामान्ड'आ लासै बुजायगोन फंबायमोन दा खोनासंदो बिस्वजित दैमारिया जोंनि धमधमा माने धमधमा सकनि एसे साइडआव बेनि नङा फंबाया आंजों मोनसे कम्पाउन्डआव जों 250 थाखानि रुम भारायाव थायोमोन जोङो बिस्वजित दैमारिया ओरैबायदि गोरों साइन्सआव फरायो बर्मा कलेजाव फंबाया कलेजनिफ्राय फैयो ओरैबायदि माने मा खालामो रेस्ट लाया लगे फरायफिनो ड्रेसखौनो खुवा फंबाया बिसनायावनो फरायो टेबोलावबो जिरायना फराया बिसनायावनो बिजाब दोनो बिस्वजित दैमारि फंबाया ओरैबायदि माने न'खराव बिराद खस्थ' फंबाया ओरैबायदि सिटुएसननि गेजेरजों फंबाया फरायो आरो ओरैबायदि गोरों फंबाया फुङाव ओंखाम सङो सानफुनिबो हरनिबो संखायो फरायबायल' थायो बिस्वजित दैमारि फंबाया बेनिफ्राय आङो मा जाखो आर्मि खारनो थांनानैथ' आं आर्मि मोनबाय नंगौना नङा मोननायनि उनाव बिस्वजित दैमारि फंबायनि गोसोआबो सोलायबाय मानो होनबा न'आव जोबोर खस्थ' फंबाय बिस्वजितनि गोसोआवबो जाबाय दा आं साख्रि मोननाय लोगो फंबायनि गोसोआव माबा मोनसे उत्सा जाबाय आदाया आर्मि मोनबाय आंबो माने माबा मोनसे खालामनांसिगोन फंबायाबो मा खारनो स्टार्ट खालामबाय दा एसेबां गोरों फंबाय 80% लानाय फंबायाबो दिनै मा न'खरनि प्रब्लेमनि थाखाय गावनि सिटुएसननि थाखाय मा आर्मियाव खारनो थाखाय फंबायाबो रेडि जाबाय बेनिफ्राय फंबाया रङियाव ना तामुलपुराव खेबसे खारनो थांदो हायासै बेनिफ्राय आं फंबायखौ बुजायबाय फंबाय नों साइन्सनि स्टुडेन्ट नोङो टेकनिकेलाव खार फंबाय जिडिजों नों खारफानाङा मानो होनब्ला साइन्सनि थाखाय एक्सट्रा लाखायो टेकनिकेलाव साइन्सनि स्टुडेन्टखौ एक्सट्रा लाखायो नों साइन्सआव खार माने जिडिआवबा गोबां मानसि जायो नों बेयाव सहसबो जानाय नङा फंबाय होनना बुंबाय आं बेनिफ्राय फंबाया मा खालामबाय नलबारियाव दा अपेन रिलि फैबाय अपेन रिलि फैयोबा नलबारियाव फंबाया मा खालामगोन फुङाव जिडिआव खारबाय बे जिडिफोरजों खारफाबावदो फंबाया बेनिफ्राय जिडिजों खारफानानै फंबाय हायासै बेनिफ्राय आंखौ कल खालामदों फंबाया आदा आङो जिडिफोरजों खारफादोंमोन आं हायासै बेनिफ्राय दा मा दङ टेकनिकेलनिया दङ जाबाय सानसेयावनो खेबनै खारदों फंबाया टेकनिकेलाव खारबाय फंबाया आं बेखौ बुंखाबाय दङ फंबाय नों साइन्सनि स्टुडेन्ट नों टेकनिकेलाव खार बेनिफ्राय फंबाया टेकनिकेलाव खारबाय टेकनिकेलावथ' साइन्सनि गथ'फोरा खम जायो फंबाया टेकनिकेलाव खारनो हाबाय सानसेयावनो खेबनै टेकनिकेलाव खारनो हाबाय ओरैबायदि गोरों गथ'खा बेनिफ्राय गथ'आ रिटेनाव इजिखा बेनि थाखाय मेडिकेल पास जाबाय रिटेनाव बेनि थाखाय इजिखा आं हमना मोनखाबाय आंनि थाखायनो रिटेना इजि जादोंमोन बा फंबायनि थाखाय रिटेना इजि
फंबाया साख्रि मोनबाय ओमफ्राय बेनिफ्राय आं फंबायखौ बुजायबावबाय फंबाय नोङो सिगनेलाव साख्रि मोनबाय टेकनिकेलाव मोनखांनायनि उनाव नों फंबाय क्लार्कबो जानो हागोन एएसि नों बायदिसिना माने एग्जाम होनो हागोन आरो अफिसार एग्जाम होनो हागोन होननानै आङो फंबायखौ बुजायबाय नों अफिसारबो जानो हागोन फंबाय नोङो ट्राइ खालाम नों गोरों गथ' होननानै आं गोबां बुजायबाय नाथाय फंबाया मा एग्जामफोर होगोन ना होआसै आं बेखौ मिथिया नाथाय फंबाया दिनैनि दिनाव आं 2010आव मोन्दोंमोन दिनै फंबाया 2011 ना 12 आं मोननाय लोगो लोगो मोनदों फंबाया बिश्वजित दैमारिया दिनै बिश्वजित दैमारिया मा गावखौ माने गावनि सिचुवेसनखौ बुजिनानै फंबाया आर्मियाव खारनानै दिनै आर्मि साख्रि मोनबाय बिमा बिफाखौ मोजाङै फंबायमोन दोङोमोन दिनै फंबायमोनखौबो रिलेसनशिपआव सोनो हानाय जाबाय माने फंबाया माने न'खरखौ ओरैबायदि मोजां खालामबाय दिनै गावनि माने गोरोंखौ माने गावदो जोबोर गोरोंमोन साइन्सनि स्टुडेन्टमोन जोबोर पार्सेन्ट दङमोन नाथाय बैखौ गारनानैब्लाबो फंबाया गावनि न'खरनि सिचुवेसननि थाखाय आर्मियाव फैनो गोनां जादों दिनै न'खरा बेसेबांबा सान्थि आं जोबोर मोजां मोनो माने आंखौ मोननाय नुनानै फंबाया इण्डियान आर्मियाव जब मोनदों बिश्वजित दैमारि बेनिफ्राय हरमोहन ब्रह्मनि जिउ जारिमिन लाइफ स्ट'रि फंबायाबो साइन्सनिमोन हरमना आंनि फंबाय नङा हरमनाबो साइन्सनि स्टुडेन्टमोन हरमननि जिउ जारिमिनखौ हरमनजों आंजों सानसे नोंसोरनो खोन्थागोन ओरैबायदि मटिभेट जागोन हरमननि लाइफ स्ट'रिया फंबायमोननि जिउआव माने गोबां मटिभेट जागोन हरमनाबो दिनैनि दिनाव मा पुलिसाव सिगनेल डिपार्टमेन्टआव साख्रि मोनबाय नङाब्ला जों ट्राइखौनो खालामामोन फौजि नुदों माबायदि जादों बेनिखायनो आं फंबायमोन बुङो बिश्वजित दैमारि फंबायनि साख्रि मोननायखौथ' हरमनाबो बोरै मोननाय आरो हरमननि जिउ जारिमिनखौ उनाव खोन्थागोन फंबायमोन आं नोंसोरनि थाखाय कामान्ड'आव बोरै थाङो कामान्ड' बोरै जायो बोरै आर्मि जायो आर्मियाव बेसेबां डिपार्टमेन्ट दङ आर्मियाव मा दङ बोरै थांनो हायो मोनसे बुन भिडिअ लाबोगोन फंबायमोन अब्ला फंबायमोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द